आं दा नैबे खाजामाटि हालामनि नैबे गुवार फोथाराव खाजामाटि UPPL प्राइमारिनि जानानै बे समाव आङो धोनस्रि समस्तिनि जोंहा रुजुगोरा मोसाहारिनि जिथुनाखि फैबाय थानाय 4 खालाराव जानो गोनां BTCनि बिसायख'थि बिनि बारहावानि सोमोन्दै आङो बे समाव गुवारै मोनथिहोनो लुबैदों। जोंनि बे धोनस्रि समस्तिनि अन्तत आं खाजामाटि हालामनि बारहावाखौ आं सिगां बुंग्रोनो नागिरदों। बेवहाय दिनैसिम जोंनि खाजामाटि प्राइमारि UPPLआव बांगालि बर'यै अर्थात BPFआव थानाय माखासे सोद्रोमाफोर आरो Aiudfआव थानाय माखासे सोद्रोमाफोर गासै 800 सोद्रोमाफ्रा जोंनि UPPLआव जयेन जाफैबाय आरो जयेन जाफैनायनि खारना बेनो जे बिथांमोना मोनसे परिबर्तन लुबैदों। बेवहाय मुस्लिम बर'जों खोथा गैया, गासै BTC हालामाव थानाय मानसिफ्रा दिनै जिथुनाखि BTCआव थानाय हाग्रामानि सासन बे सासनखौ बिथांमोना मोजां मोनाखिसै, जायनि थाखाय दिनै मोनसे गोदान राजनितिक हान्जा UPPLआव बिथांमोना ज' जाफैनानै हाग्रामाखौ फेजेननायनि थाखाय मोनसे जरदार जानजि खाफ्रादों। दा बे बारहावाखौ नुगासिनो दङ। दा दिनैनि समाव बिथांमोना परिबर्तनखौ एक नाम्बार लुबैदों सान्थि, जाय सान्थिखौ बिथांमोना प्रमदनि दैदेननायाव खुब आसा खालामदों। मोनसे समाव प्रमदआ जि समाव आन्दलनखौ दैदेनबाय थादोंमोन, जों नुदों आन्दलन होननाय लोगो लोगो मा खोनायोमोन जोङो न' सावनाय, दालां सावनाय, गन्दगल नुयोमोन। खिन्थु बिथांनि प्रमद ब्रह्मनि जिथुनाखि आन्दलन, बे आन्दलनाव जों नुबाय एखेबारे गणतान्त्रिक भाबै नन भायलेन्स, जेरावनाखि पुलिस आर्मिया रावनिबो बिखुङाव लावथि खोलैयाखै, रावबो मानसिया सात जाल्ला दुखु जाल्ला गोग्लैयाखै। बयबो गुबुन गुबुन जाथिफ्राबो बर'नि आन्दलनखौ नुनानै खोब गोजोन मोनदों। जायनि थाखाय दिनै बिटिआरनि जिथुनाखि गोरोबथा, बे गोरोबथायाव गुबुन गुबुन जाथिफ्राबो दिनैहाय मोन्थायखौ मोननो हादों। जेरै असमियाफ्रा बेवहाय डक्टर भुपेन हाजरिकानि मुङैहाय जोंहा मोनसे अडिट'रियाम कमप्लेक्स मोननो हाबाय, सावथालफोरनि थाखाय बिरसा मुन्डा कमप्लेक्स मोननो हाबाय, दा मुस्लिमफोरनि थाखाय बे माइन'रिटि बर्ड मोननो हाबाय, नेपालिफोरनि थाखाय गुरखा मोनसे भबन मोननो हाबाय। दा बेबायदिनो BTCआव थानाय जायनाखि गुबुन गुबुन हारि माहारिफोर दङ, निस्सय बिटिआरनि गोरोबथाखौ नुनानै बिथांमोना खोब गोजोननाय मोनदों। जायनि थाखाय प्रमद बर' दैदेननाय नैबे UPPLआव बिथांमोना गोसो गोथारै गोसो खुसियै गावबा गाव दलफोरखौ नागारनानै UPPLआव जगदान जाफैदों। दा बेखौ नायोबा जोंनि धनसिरिनि जिथुनाखि देरहानायनि बे पिक्सारखौ क्लियार नुदों। खारन फैबाय थानाय BTC इलेक्सनाव जोङो जेरैबायदि हिसाबनि भट मोनगोन, आं बे हिसाबखौ बुंनि। आगोलनि जिथुनाखि PCDRनि समाव जों भट मोनदोंमोन, बर'लेण्डखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा जोंनि बे धनसिरि समस्तियावहाय बलराम ब्रह्मआ बे समाव मोननो हादोंमोन जोंहा 10,000 सामथिं। बिनि उननि जिथुनाखि जोंहा UPPनि जानानै नीलेश्वर ब्रह्मआ दारायदोंमोन, बे समाव बिथाङा 10,200 मोनदोंमोन। दा बेबायदिनो जोंनि थांनाय बारनि इलेक्सननि रिजाल्टआ 10,000 सामथिं थाबाय थादों। बियो बर'लेण्ड मोजां मोनग्रा भटार्सफोरमोन। दिनैनि दिनाव बिटिआर एकर्ड जानाय लोगो लोगो जोंनि माखासे बर'फ्रा जायनाखि BPFआव दंमोन, बिथांमोनाबो दिनै जोंजों फैफादों। जायनि थाखाय बर' भटार्सआबो बिटिआरखौ मोजां मोनग्रा बिथांमोना जोंजों ज' जाफैनायाव बर'नि भटआ गोबां बांगोन। जों आसा खालामदों एबाराव जोंनियाव धोनस्रियाव मुस्लिमफ्रानो जोंनाव डिसाइडिं फेक्टर जायो। बिथांमोना जायनो भट होयो बेनो देरहालांबाय थायो। दा बे समाव जों नुदों जोंनि धोनस्रि समस्तियाव गोबां मुस्लिमफ्रा Aiudfखौ थांनाय बाराव रबार्ट नार्जारिखौ देरहाहोनानै जेबो फिथाइ मोनैयाव बिथांमोना दिनैनि दिनाव मोनसे बिकल्प गोदान पार्टि नागिरदों, बेनो जादों UPPL। दा UPPLआव बिथांमोना जेरैबायदि थांनाय समफोराव मैयासिमाव माने 800 जनसो जोंहा सोद्रोमाफ्रा जोंनियाव जयेन जाफैबाय। दा बिथांमोननिफ्राय आं सोंनानै मोनदों जे जों मुस्लिम भटखौ एबाराव बेसेबां मोननो हागोन। बिथांमोना बे समाव जों बुंदों 9निफ्राय 10,000 जोङो गेरेन्टि भाबै भट मोनगोन होननानै बुंनो हायो। दा जुदि 10,000 भट मोनमारोबा आरो जोंनि भट बेंकआ जुदि 10,000 दंबाय थायोबा 20,000 भटआव जोङो एबार धनसिरि समस्तिनिफ्राय रुजुगोरा मोसाहारिखौ गोसो गोथारै देरहाहोनानै माने बेन पार्टि दामनो हानाय, बम गावनो हानाय अबस्थाया दिनैनि समाव दङ होननानै आं बुंनो हायो आरो गोरायै बे समावहाय। आं दिनै बेखिनिखौनो रायजो राजानिसिम मेसेज होदों। फैबाय थानाय इलेक्सनाव बयबो जाहाथे प्रमद बर'नि दैदेननायाव मोनसे परिबर्तननि नामाव जोङो BTCआव सरकार दानो हायो। आं बे समाव बयखौबो जोंहा बिटिआरनि नामाव UPPLनो भट होनानै देरहासार खालामनानै जाहाथे जोङो BTCआव मोनसे गोदान सरकारखौ फज'नो हायो, आं बेखौनो बयखौबो खावलायनानै आं खाजामाटि प्राइमारि वमेन्सेलनिफ्राय बुंदों। जोंनि UPPL हान्जानिफ्राय जोंनि UPPL हान्जाया दायो
जोंनि आइजोफोराबो जेरैबायदि लुबैदों थारमाने जोंनि जाथिनि उन्नतिनि आरो जौगानायखौ जों लुबैनानै जों खौसे जानानै जों ओंखारबोदों। गुबुन गुबुन गामिनिफ्रायनो जोङो आइजोफोर आरो बेजों लोगोसे गुबुन जाथिफोरखौबो लाफानानै जोङो आवगायबोदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो इउपिपिएल हान्जाया देग्लायनि बे सक्तिफोरखौ नायनानै दफाफोरखौ नायनानै जोङो देरहानायखौ जोङो खास्थांजों नुहुरखाबाय। मानो होननानै बुङोब्ला सिगाङाव जेरैबायदि बिटिसि जायनोखि जोङो नांगोल नांगोल होननानै जोङो मोनथियो, नाथाय दायो नांगोलनि बे ढौआ गैलिया। दायो इउपिपिएल हान्जानि ढौआ सफैबाय आरो जोङो दायो जों बुंनो हायो जोंनि खाजामाथि प्राइमारिनिफ्राय जोङो माखासे सिनारिफोरखौ नायोब्ला आरो खामानि मावनायफोरखौ नायोब्ला जोङो देरहागोनखौ जोङो खास्थां बुंनो हायो। दायो नांगोलखौ जोङो बायबाय होननानै जोङो बुंनो हायो। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोननि माखासे सिगांनि 15 बोसोर मावनायाव जेरैबायदि मावनांगौमोन बिथांमोननि मावनायखौ जों नुनो मोनाखै। बिनि थाखायनो जोङो सोलायनायखौ लुबैनानै जोङो मोनफ्रोमबो गामिनिफ्रायनो ज' जानानै जों दिनै लैहोर लैहोर ओंखारबोदों। मानो होननानै बुङोब्ला जोंनो सोलायनायखौ नांसिगौ। सोलायनाय गैयाब्ला जोंनि बे बिटिआरनि एसे मोजां सोलायनो लुबैनाय जोंनि सिगांनि आफादगिरि मानगोनां मुस्रि प्रमद बर' सारनि इसिबां रोखा रोखा बुंनाय आरो फोरमायनाया जोंनि जाथिनि सायाव एसे मोजां हास्थायनाय लुबैनायखौ जोङो सिफायनाय जागोन। बिनि थाखायनो जों बयबो खौसे जानानै सोलायनाय लाबोनानै जोङो दिनै देरहाहोनांगौ इउपिपिएल हान्जाया। आरो इउपिपिएल हान्जानिफ्राय नैबे ट्रेक्टरनि छबियावनो मोनफ्रोमबो गामि आरो मोनफ्रोमबो गुबुन गुबुन जाथिफोराबो ज' जानो रोंदोंब्ला जोंनि बर' जाथियाबो ज' जानानै दिनै इउपिपिएल हान्जानि ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै देरहासार जाहोनांगौ। आरो जोंनि बे धनस्री समिस्थियावबो जोंनि बे मानगोनां बिजाथि मुस्रि रुजुगोरा मोसाहारि बिथांखौबो जोङो ट्रेक्टरनि छबियाव भट होनानै जोङो देरहासार खालामनायखौ जों लुबैदों। बिनि थाखायनो जों दिनै आइजोफोरा लोब लोबनो गावनि न'खर संसारफोरखौ गथ'फोरखौ दसे सम दोनथ'नानैब्लाबो जों आवगायबोनानै जोङो देरहानायनि परिबर्तननि उन्नतिखौ जाफुंसार होनो होननानै जों ओंखारबोदों। आइजोफोरनि जौगानायनि सायाव जोङो लुबैदों। सिगांनि बिटिसि सरकारा जेरैबायदि आइजोफोरनि सायाव खामानि मावनाय ग्रुपफोरनि सायाव थगाय माखासे खामानि मावनायफोरखौ जों नुनो मोनदों। एबाराव जुदि इउपिपिएल हान्जाया देरहानानै सरकार दायोब्ला जों आइजोफोरनि जौगानायनि खामानिफोरखौ जोङो ग्रुपफोरखौबो समान भाबै नायनानै जों खामानिखौ मावलांनो होननानै जोंबो जोंनि प्राइमारिनिफ्राय ज' जानानै खौसेथि मावनो होननानै जों आवगायबोदों।